लोकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। बेखौ नोजोर होनानै राजखान्थियारि हान्जाफोरा गावबा गावनि मावथि सोद्रोमाफोरखौ गोख्रों खालामनो नाजानायजों लोगोसे फोसावदिंनाय हाबाफारिखौ लाबोदों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जानि मावथि सोद्रोमाफोरा मोनसेनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबनाया नोजोरबोथाव जादों। बेबादि समावनो 24 मार्च रबिबारखालि 14 नं चिरां-दुवार बिटिसि बियाब सिंनि सा 8 बिपिएफ हान्जानि लाइमोन मददगिरिफोरा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै इउपिपिएल हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बिपिएफ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव हाबनाय लाइमोना खौरांगिरिनि सोंनायाव ओरैबादि फोरमायो। नोंथांमोना दिनै मा जाहोननि थाखाय दिनै इउपिपिएल दोलोआव हाबनानै नैबे रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै बिथांजों आखाइ गोरोबफैदों? जाहोना मा? जाहोना जोङो बिपिएफनि जेनेबा खामानि मावनायफोरखौ जों फसायनो मोनाखै, साबजानाय मोनाखै, जों बेनि थाखायनो दा सानसे जयनिं जानो एसे लाइमोनफ्रा गोबाङानो दासिम बिपिएफ दोलोआव दङ। बिथांमोना दा रं पार्टियाव दं होननानै नोंथाङा सानदों नामा? आं मिथिला, जिखुनु जाया जोंहा जोंनि गोसोबायदि जों सारखौ फसायनानै जों फैदों। बिपिएफनि जे गोबां दैदेनगिरि बिथांमोना जे लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दं, बिथांमोनखौ मोनसे जासुसि खालामनोसो थिनहरदों होननानै बुंनाय जादों। बेनि बेलायाव मा बुंगोन? बेनि सोमोन्दैथ' आं जेबो बुंनो रोंला, जिखुनु जाया आं जोंनि धोरोमनिफ्रायल' आरो। बिथां रनजित बसुमतारीया दा आथिखालाव मोजाङै मावदों होननानै सानदों नामा नोंथांमोना? जोंथ' नुदों, मोजां मोनदों जों। बिपिएफनिमोन नोंथांमोना ना? औ। दा इउपिपिएल दोलोआव नोंथांमोना जगदान होबाय, माबायदि मावलांनो सानदों दा पार्टियाव लाइमोनफोर एसे लाइमोन रेगुलेसन बायदि जों मावलांनो सानदों, हारिनि थाखाय जों मावनो सानदों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।